खुलुमबाय दिनै मोनाबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ मोनसे दुखुनांथाव खौरां बेरगाव डिमाकुसि कलेजनि सासे प्रफेसारआ हरखाबै रुंसारि जानानै थांबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला प्रफेसार तया चापागाया रुंसारि जानानै थांनायाव ओनसोलाव दुखुनि साया साग्लोबसारदों। फिसाज्लाया थैना थांनायनि दुखु जोबस्लाबि समावनो बिफायाबो अबथिरा रुंसारि जालाङो। जेराव गंसे नखरावनो सानै सोद्रोमा थैनाय जाथाया उपरकटि बाङालिपारायाव दुखुनि साया साग्लोबसारदों। नखराव थालांनाय तयानि बिसि आरो फिसाफोरा दुखुजों बुंफबदों। नैथि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय एजिपि दोलोआबो सांग्रां जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि आथिखालाव जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिपिएफ, इउपिपिएल, बिजेपि आरो एपिबि दोलोआ गोख्रों जानाय बायदिनो बे बाराव असम गण परिषद थामहिनबा एजिपि दोलोआबो जिल्ला बिजिरसंनाय एबा फोसावदिंनायफोरा जागायदों। असम गण परिषदनि गुबै थांखिया बिजेपि दोलोखौ होबथानाय आरो बिटिसिनिफ्राय बोखारनाय। बेबादिनो चिरांनि बिजनीयाव असम गण परिषदनि खौरां मेला जानानै थाङो आरो बे खौरां मेलाव असम जातीय परिषदनि नेहाथारि चित्तरन्जन बसुमतारिया बाहागो लानानै फोरमायदों दि बिटिसि इलेक्सन थाखाय जों जिल्ला फोसावदिंनाय हाबाफारिखौ लागासिनो। दासिम क'क्राझार, बाक्सा, तामुलपुर बायदियाव फोसावदिंनाया जानानै थांखांनायनि उनाव चिरां जिल्लायाव फोसावदिंनायनि गेजेरजों खौरां मेलबो लादों। एजिपि दोलोखौ जाहाथे बिसायख'थिनि थाखाय गोख्रों खालामनो हायो बेबादि फोरमायो असम जातीय परिषदनि नेहाथारि चित्तरन्जन बसुमतारिया। थामथि खौराङाव दङ खामानिनि थाखाय दुबाइयाव थांनाय सासे 24 बोसोर बैसोनि भारतारि आइजोखौ गुबुन हादोरनि रैखाथि हान्जाफोरा खादों। रिपर्टफोराव फोरमायथिनाय बायदिब्ला हायद्राबादनि आइजोआ मोनसे बिउटि पार्लाराव खामानि मावनायनि थांखिजों दुबाइ फारसे थांदोंमोन। बेनि उनाव दुबाइ बिरखं गाथोनाव रैखाथि मावथिफ्रा मोनसे गोख्रों नायबिजिरनाय समाव आइजोनि बेगाव ड्राग्सनि मोनसे पेकेट मोनदोंमोन आरो बे जाथायनि उनाव रैखाथि मावफारियाफ्रा सोंनाय फिन्नाय खालामो आरो बिथांजोखौ पुलिसनो गथायनानै होयो, जायनि उनाव बिखौ जोबथेसालियावबो दैथायहरो। बे समाव आइजोनि नखरा बे आयदानि सायाव भारतनि बायजो हायुङारि मन्त्रि एस जयशंकरनो गांसे लाइजाम दैथायहरदों। लाइजामाव नखरनि सुबुंफोरा आइजोखौ रैखा खालामनो खावलायदों। आइजोनि नखरा दाबि खालामदों दि सासे सिनाय मोनै सुबुङासो बिथांनि बेगाव ड्राग्स पेकेटखौ सोनानै होदों। बे समाव दुबाइयाव भारतारि राजथान्दै थाग्रा खुलिया जाथायनि सायाव सावरायनो थाखाय मोनसे नायबिजिरनायखौ खालामदों। बेजों लोगोसे बेखौ फोरमायनाय जादों दि एजेन्टनि बेरेखायै नायबिजिरनाया दासान्दि सोलिगासिनो दं, जाय बिथांजोखौ साख्रि होना दुबाइयाव लानानै थांदोंमोन होनना मिथिमोनदों। ब्रैथि खौराङाव दङ भारतारि बोथोर बिगियान बिफाना सा-सानजा रायजोफोरनि बोथोरनि मोनसे खौरां फोसावदों। बे समाव सोलिगासिनो दं गोलोम बोथोरनि बन्द'। गोबाङानो गोलोम बोथोरनि बन्द'आव नखरनि गथ' गथायजों एबा लोगोफोरजों गोबां जायगाफोराव बेरायनो थाङो। नाथाय दावबायारिफोरा दावबायग्रा जायगाफोरनि बोथोरनि थासारिखौ मिथिनानै लानायाबो गोनां, माब्लाबा गोबां हेफाजाब खालामो। मख'नो गोनांदि दासान्दि आसाम एबा बिटिआरनि गोबां सुबुंफोरा शिलं, अरुणाचल प्रदेश, सिक्किम, दार्जिलिं बायदि जायगायाव गोबां दावबायहैदों। बे समाव मेघालयआव गोबां अखा हानायनि थाखाय आइएमडिआ अरेन्ज एलार्ट फोसावदों। आइएमडिआ सानजा मेघालयनि मोनथाम जिल्लाफोरनि थाखाय अरेन्ज एलार्टखौ फोसावनाय जादों, जाय फैगौ रबिबार खालारसिम गोबां अखा आरो बारहुंखानि रादाब फोसावनाय जादों। गोहोम गोग्लैनाय ओनसोलफोरा सानजा खासि हिल्स, सोनाब जयन्तिया हिल्स आरो सानजा जयन्तिया हिल्सफोराव गोबां अखा हागोननि आसा दं। बेजों लोगोसे आइएमडिआ फैबाय थानाय समफोराव मोनसे सांग्रांथि उन रादाबबो होदों, जेराव सा-सानजा भारतआव जुलाइ जोबनायनिफ्राय आगस्तनि गिबि सप्तासिम गोबां अखा हागोननि आसा दं। अरुणाचल प्रदेश, त्रिपुरा, मिज'रामावबो गोबां रोजा अखानिफ्राय लानानै गेसें थाखोनि अखा हागोननि सांग्रांथि होदों। आसाम आरो नागालेन्डनि माखासे ओनसोलफोराव सोलिबाय थानाय गोबां दुंथायनि नारसिनथायखौ खम खालामनानै दुंथाया दिदोम जानो हागौ होनना मख'दों। बेराफारसेथिं आसाम, अरुणाचल, त्रिपुरा बायदि रायजोफोराव दैमानि थाखो बांनानै हरखाब दैबानाबो सोमजिहोनो हागौ आरो हा गिसिखानाय जाथायबो जानो हागौ होननानै सांग्रांथि थानो खावलायदों बोथोर बिफाना। गोबां समफोरावनो जोनोम जागोदान गथ'नि थैनाय खौरांखौ मोनबाय थायो। बेबादिनो सानै समायना जराया गावसोरनि उन्दै खुदिया गथ'खौ दुखुनांथावै जोनोमनि 6 साननि उनावनो खोमानानै लानांदों। डायलन आरो रजेल इब्राट्सआ फिसाय बिसि जानायनि माखासे दाननि उनाव गावसोरनि जोनोम जानाय खुदिया गथ'खौ देहा फाहामसालियाव सोमोनांथावै खोमानानै लानांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला जोनोम जागोदान गथ'आ मोननो थाङै जेनेटिक अबस्थानि थाखाय थैदोंमोन।
डिमाकुसियाव BPF दोलोनि मोनसे गेदेर जयनिं हाबाफारिया जालांबाय। मैया बेरगाव जिल्ला BPFनि सिङाव थानाय बेरगाव बियाबाव BPF दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि बानजायनाय जादों। हाबाफारियाव रुंसारि जास्टिन लाक्रानि अनजालि बिसि लता तिरु लाक्राया गाहायालासि महरै बाहागो लाफैदों। जानानै थांनाय हाबाफारियावनो 32 नं बेरगाव बियाबनिफ्राय UPPL आरो BJPनिफ्राय सा 629निबो बांसिन हेफाजाबगिरिफोरा नेमखान्थि बादियै BPF दोलोआव जगदान जाफैदों। फैगौ सेप्तेम्बर दाननि 15 खालारसिम UPPL आरो BJPनि गोबां रोजा रोजा मददगिरिफ्रा एबा सोद्रोमाफ्रा BPFआव फैजोबसिगोन होननानै BPFनि दैदेनगिरि बिक्रम दैमारी बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायदों। BPFखौ देरहाहोनानै सरकाराव लाबोफिननो थाखाय गुबुन गुबुन दोलो एंगारनानै BPFआव हाबफैदों होननानै फोरमायो। लोगोसे फैगौ समाव UPPLआ जोबस्रांगोन होननानैबो गोख्रोङै बाथ्रा बुङो बेरगाव ब्लकनि नेहाथारि बिक्रम दैमारीया। मैयानि जालांनाय हाबाफारियावनो दुर्गादास बर', बारग' EM, लोमस्राव दैमारी, बेरगाव ब्लक BPFनि आफादगिरि कुमुद कछारी, नेहाथारि बिक्रम दैमारी, लाइमोन दैदेनगिरि कास्टम बसुमतारी आरो गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लाबावो। संसदआ दिनै अपारेशन सिन्दुरनि सोमोन्दै मोनसे जर'खा दान्थे-बिदान्थे खालामगोन। लकसभाया दिनै अदेबारि 28 जुलाइ खालाराव पहेलगाम उदखारि गाग्लोबनायाव भारतनि रौनिया फिननाय अपारेशन सिन्दुरनि सायाव मोनसे जर'खा सावरायनायनि हाबाफारि लागोन। रैखाथि मन्त्रि राजनाथ सिंहआ लकसभायाव सावरायनायखौ जागायनो हागौ होनना मिजिंथिनाय जादों। लोगोसेनो नखर मन्त्रि अमित शाह, बायजोआरि हायुङारि मन्त्रि S जयशंकर आरो BJPनि MP अनुराग ठाकुर आरो निशिकान्त दुबे बिथांमोनाबो बाहागो लागोननि आसा दं। सापरनि नाथपारायाव थानाय जगन्नाथ थानसालिनि मोखाङाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जादों आरो बे जाब्रबथाया माहारियारि राजा लामा 19आव सिमेन्ट लाबोबाय थानाय गंसे गारि आरो गुबुन गारिनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायदोंमोन आरो बे गिख्रंथाव जाब्रबथायाव 4 सुबुंफोरा गोब्राब जोखोम जादोंमोन। गोब्राब जोखोम जानायनि उनाव 108 एम्बुलेन्स सिबिथाया 4 सुबुंफोरखौ बङाइगावनि मोनसे फाहामसालियाव थिसनथाय होयो। बिसोरनि गेजेराव 2नि देहाया गोब्राब थासारियाव दं होनना मिथिमोनदों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ आजाब उद्दिन शेख, मकबुल हुसैन, कायरुल इस्लाम आरो आनिकुर इस्लाम होनना सिनायथि मोनदों। रबिबाराव चिलपुकुरिनि पन्चाबादियाव खुंजानाय मोनसे मख'जाथाव हाबाफारियाव डक्टर स्वाति किरणजों सुजुजानाय कमला बरग'हाइनि माखासे बिजाबफोरखौ बेखेवनाय जादों। बिजाबखौ मुंदांखा थुनलाइयारि सावरायगिरि आरो मुंदांखा लिरगिरि डक्टर हिरेन गहाया बेखेवदोंमोन। बे हाबाफारिनि समाव मुंदांखा सल'मागिरि आरो सल' खिन्थाग्रा उरुपा पाटंगियाबो बिथांजोआबो बाहागो लादोंमोन आरो कमला बरग'हाइनि थुनलाइनि सोमोन्दै माखासे बाथ्रा सावरायो। बेराफारसेथिं मुंदांखा सल' खिन्थागिरि अपूर्व कुमार सैकिया बरग'हाइनि थुनलाइयारि बिहोमा आरो नुजाथिनायनि सायाव गावनि सानस्रिफोरखौ फोरमायदोंमोन। बे हाबाफारियाव रानी गहाइ, अम्बेसर गगৈ, अंगर डेका, मनालिसा सैकिया, मनोरम गगৈ, अपुर बरुवा, चप्रा दत्त डेका, मनज चक्रवर्ती, प्रदीप सैकिया आरो रिपन्जय गगैजों लोगोसे गोबां मख'जाथाव सुबुंफोरा बाहागो लादोंमोन बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रीम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडी, रमान्टिक, एक्शन आरो कमेडीजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रीम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुल आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।